खुलुमबाय लोगोफोर, थुलुंगा बुक टिउबाव नोंथांखौ फिन बरायफिनबावबाय। मिजिंथियो नोंथांनि सावस्रि, गोसो मेलेम आरो जिउआ गाहामैनो दं। दिनै आं ब्रिटेननि मुंदांखा सानथौगिरि आरो लिरगिरि जेम्स एलेन बिथाङा लिरनाय मुंदांखा बिजाब एस ए मेन थिंकेथ मुंनि बिजाबनिनो गुबुन मोनसे आयदानि भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। बिब्दिब्ला फै, बिजाबनि आयदायाव हाबसोमनो थाखाय गोसोखौ गुदुं खालामदो। Get motivate, let's educate. बाथि आयदा, मोनफुंनायाव साननायखौ जाहोग्रा गुदिमुवा। नोंथांनि गासैबो मोनफुंनाय आरो गासैबो फेलें जानाया गावनिनो साननायफोरनि थोंजों फिथाइनिफ्राय जायो। मोनसे बिजिरनाय गोनां मुलुगमायाव गावारि बिबाना आबुं जाथारनांगोन। गोसो बोगथाबनायनि नेमखान्थि, फाहामफिननाय एबा गायसनफिननायनि नेमखान्थि, जाहोन आरो फिथाइनि नेमखान्थिफोरा गासैबो आबुंथियै समानथाय जखायाव सामलायजानाय। जुदि बेबादि सामलायजाया, अब्ला मुलुगमाया गावनो गाव जोबस्रांगोन। नोंथांनि लोरबांथि आरो गोख्रोंथि, गोथारथि आरो गोथारथि नङैफोरा नोंथांनि गावनिनो बिबान। नोंथांनि बायजोआरि हालोदफोरा गावजोंनो सोरजिजानाय, नाथाय मालायजों सोरजिजानाय नङा। नोंथाङाल' गावनि साननाय आरो गावनि थासारिफोरखौ सोलायनो थाखाय सायख'नो हायो। नोंथांनि भुगिनांनाय आरो गोजोननायफ्रा गावनि इसिंनिफ्रायनो सोरजिजानाय। नोंथाङा जेरै सानो बेबायदिनो जायो। नोंथाङा जेरै सानबाय थायो, बेबायदिनो थाबाय थायो। सासे लोरबां सुबुङा जेब्लासिम बियो गावनो मदद खालामजानो गोसो जाया, अब्लासिम सासे गोख्रों सुबुङाबो बेखौ माब्लाबाबो मदद खालामनो हाया। थेवबो लोरबां सुबुङा गोख्रों जानो सायख'थारनांगोन। गावनि नाजाथाबनायफोरजों गुबुननियाव थानाय गोख्रोंथिखौ बाख्नायनाय बादिनो नोंथाङा गावनि गोख्रोंथिखौ जौगाहोथारनांगोन। नोंथाङाल' गावखौ सोलायनो हायो। खायसे मानसिफोरा सानो, गोबां मानसिया बान्दा जानायनि थाखायनो गादबग्रा आरो नासयग्रानि जोनोम जायो। फै जों गादबग्राखौ मुगैदिनि। गुबुन मानसिफ्रा सानो, गादबग्रा मानसि थानायनि थाखायनो गोबां मानसिया बान्दा जायो। फै जों बान्दाखौ मुगैनि। सैथो बाथ्राया बेसोदि अगियान जानायनि थाखायनो गादबग्रा आरो बान्दाफोरा सासेया गुबुन सासेखौ गावजों गाव मदद होलायो। जाय समाव सासे गुबुन सासेखौ गावजों गाव साजा होलायो, अब्ला बिसोरो गावसोरखौनो गाव साजा होनानै लागासिनो दङ। मोनसे आबुं अननाया गादबग्रा आरो बान्दा मोननैबो अबस्थायाव जानाय खस्थ'खौ नुनानै रावखौबो सोंखारिया। मोनसे आबुं अननाय, गुबुननि दुखुआव दुखु मोनफानाया गादबग्रा आरो गादबजाग्रा मोननैखौबो बोजबनानै लायो। जेब्ला नोंथाङा लोरबांथिखौ देरहायो, गावखौल' साननायफोरखौ गासैबो नागारहरो, अब्ला नोंथाङा गादबग्राबो जानो गोनां जाया आरो गादबजाग्राबो जानो गोनां जाया। नोंथाङा अरायबो उदां जायो। नोंथाङा साननायफोरखौ गोजौ खालामनानै जौगाहोयो, देरहानो हायो आरो मोनफुंनो हायो। नोंथाङा साननायफोरखौ गोजौ खालामनायखौ नेवसिनानैबो लोरबां, मिजिं गैयै आरो दुखुजों थाबाय थानोबो हायो। नोंथाङा जायखिजाया मोनफुंनायनि सिगां, अदेबानि संसारारि बेसादफोरखौ मोनफुंनायनि सिगां, साननायफोरखौ गावनि देहायारि उखैनायफोरनि गोजौआव दैखांथारनांगोन। जुदि नोंथांनि गिबि साननाया नोंथांनि उखैनायफोरखौ गोजोन होयो, अब्ला नोंथाङा रोखायै साननाय नङा आरो मोजाङै बिथांखिबो खालामनाय नङा। नोंथाङा गावनि हाबसोखुमानानै थानाय फुंखाफोरखौ संनानै मोननाय नङा आरो जौगाहोनोबो हानाय नङा आरो जायखिजाया मावनो लानाय खामानिफोराव फेलें जागोन। नोंथांनि साननायखौ जेब्लासिम दबथायनो जागायागौमानि खामानिफोरखौ दबथायनो हाया आरो गोब्राब बिबान बानस'नायफोरनि मोनसे मासियाव मोनहैनाय नङा। नोंथाङा उदाङै खामानि मावनो हानाय नङा आरो हारसिङै गसंथानायाव फिट जानाय नङा। नाथाय जाय साननायखौ नोंथाङा सायख'बाय, बेफोर गावसोरनि सिमासिमल' थांनानै थायो। बावसोमनाय गैयालासेनो नोंथाङा जौगानाय आरो मोनफुंनायखौ मोननाय नङा। नोंथांनि संसारारि जाफुंनाया नोंथांनि गोनो गोथो देहायारि लुबैनायनि साननायफोरखौ बावसोमनायनि जखा बादियैसो जागोन। नोंथांनि बिथांखिफोरनि जौगानायनि सायाव गावनि गोसोखौ थियै फज'। नोंथांनि बिथांखि आरो गावखौ मोनदांनायखौ मोननो थाखाय गोख्रों खालाम। नोंथांनि साननायफोरखौ जेसेबांनो गोजौआव दैखांगोन, एसेबांनो गेदेरसिन मोनफुंनो हागोन। नोंथाङा जेसेबांनो गावनि गोहोनि सायाव नोजोर होगोन, एसेबांनो मोनफुंनो हागोन। मुलुगमाया लुबैसुला आरो सैथोबादि नङै सुबुंजों लोगोसे गसंफाया। बियो सैथोबादि आरो धोरोमजों सोलिग्रा। सुबुंखौ मदद खालामो। गासैबो जुगनि गासैबो गेदेमा गुरुफोरा बेनि सोमोन्दै गुबुन गुबुन आदब एबा राहाजों फोसावदों। बेखौ फोरमान होनो आरो मोनथिनो थाखाय सासे मानसिया गावनि साननायफोरखौ गोजौआव दैखांनानै सैथोबादि आरो धोरोमजों सोलिनाय हुदाखौ बांहोनायाव नाजाथाबनांगोन। मेलेमारि मोनफुंनायफोरा गियानखौ नागिरनाय एबा समायना खालामनाय, जिउआव सैथो आरो मिथिंगाखौ नागिरनायाव गोसो होथाबनायनि फिथाइ। बेबायदि मोनफुंनायफोरा खायसे समाव अहंकार आरो गोजौ मिजिंजों फोनांजाबनो हागौ, नाथाय बेफोर बै आखुथायफोरखौ देरहानो हाया। बेफोर गोथार आरो सार्थ गैयै गोबाव सम सहायनाय आरो नाजाथाबनायनि मिथिंगायारि जौगानाय। जिउमायारि एबा आध्यात्मिकखौ मोनफुंनायफोरा गोथार हास्थायनायफोरनि फिथाइ, गेदेमा साननाय आरो अख्रांसे साननायफोरजों अरायबो थांनानै थाबाय था। जेब्ला नोंथाङा बै गासैबो गोथार सार्थ गैयै साननायखौ जायगा होयो, अब्ला साना अख्रांनि जौसिन बिन्दोआव मोनहैनाय बादि नोंथाङाबो गियान गोनां आरो गोग्गो आखु गोनां जायो, गोहोम गोनां जायो, लोगोसे जोबथा सुखुनि मोनसे मासिखौ मोनहैयो। जायखिजाया मोनफुंनायानो नाजाथाबनायनि मुकुट। गावखौ दबथायनाय, बिथांखि लानाय, गोथारथि खालामनाय, दोहोरोम आरो गोथों दिगनि साननायनि मददजों नोंथाङा गोजौ फारसे दावगालांगोन। नाथाय लुबैसुला, लेहेमथि, गोथारथि नङै, जाख्ल'ग्रा आरो गोनो गोथो साननायनि मददजों नोंथाङा गाहायाव थांगोन। खायसे मानसिया मुलुगाव जाफुंसारनायनि गोजौ जांख्लायाव गाखोलांनो हानानै फिन लोरबांथिं आरो जोबोद दुखुथिया जाफिनो। बिसोरो दुग्गानाय, गावनिखौल' साननाय, जाख्ल'नोल' साननायफोरखौ गावसोरनि गोसोआव जायगा आवग्रिनो गनायथि होनानै बेबायदि हालोदाव फैफिननो गोनां जायो। देरहानायफोरखौ थार साननायफोरनिफ्राय आरजिनानै मोनो आरो बेखौ नाजाथाबनायजोंल' सामलायनो हायो। जाफुंसारनायखौ मोनथारनोसै समावसो गोबां मानसियानो आखाइ दैखाङो आरो गोख्रै फेलें जाफिनो। गासैबो मोनफुंनाय, अदेबानि बेयो फालांगियानो जाथों, मेलेमारियानो जाथों एबा जिउमायारि मुलुगानो जाथों, बेफोर गासैबो मोनफुंनायफोरा साननायखौ गोथों लामाजों दैदेननायनि फिथाइनिफ्रायसो जायो। बे एखे नेम खान्थियानो गासैबो रोखोमनि जाफुंसारनायखौ सामलायो। मुवा बेसादफोरखौ मोनफुंनायनि बेलायाव बिनि फारागथिया गुबुन जानायखौ नुनो मोनो। जाय सुबुङा एसेल' मोनफुंनो लुबैयो, बिथाङा एसेल' बावसोमनो गोनां जायो। जाय सुबुङा बुरजा मोनफुंनो लुबैयो, बिथाङा थारैनो बुरजा बावसोमथारनांगोन। जाय सुबुङा गोजौ मान थाखोनि मोनफुंनो लुबैयो, बिथाङा थारैनो गोब्राब बावसोमथारनांगोन। बेखिनियावनो उननि गुबुन मोनसे आयदायाव फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों दिनैनि आयदाखौ फोजोबनाय जाबाय। Thank you for watching. भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। Get motivate, let's educate.